Hello लोगोफोर ओंखाम जानो नागिरदों आङो ओंखाम जानो नागिरदों नायलांबाय थादों ओंखाम जानायखौ आं मा जायो लोगोफोर नै दाउजों आलुजों दालि जहल दै ओमफ्राय नैबे आलु एवनाय नैबे अमा बेदर ओमफ्राय नैबे सबाय बिमा एवनाय गुगनि पापरल' गैया आरोना हाय जानोसैलाय आं ओंखामा बांद्रायदों होमबाबो जानोसै बे अमायाबो संख्रि ज्रोमथार दाउ बेदर सोरहाबा ओंख्रि गैयाबा बेखौनो नाहरनानै जादो आं जानाया नों जानाय गरिबबाबो जानायाव एसे मोजां जायो सबाय बिमा आलु एवनाय अमा बेदर दाउ बेदर सान्दुं बोथोर फैनायखाय ओंखामखौनो जानो हाया जानोसै खालि दैल' बैयाव जिरायफै ओंखाम जानायाव दुखु दाहा बावजोबनांगौनो मोजां गाज्रि गासिखौबो ओंखाम जानायाव गासिखौबो बावजोबनांगौनो दुखु दाहा गासिखौबो खुसि जानांगौनो ओमफ्राय गय जाखांसान्दि खुसि थानांगौ ओमफ्राय जेब्ला गय जाखां जोंनाव बिदि मोजां सिख्लाफोर दं नै ओमफ्राय आं भिडिअ'आव खेबफाया नङाबा नुखानायसो होननानै हौवाफ्रा लानाय नङा खायो हम लोग रे अलिकति मात्रै खाएको लुटी मैले हेर कति खान्छ छैन वा बिहान उठ्नु सक्दैन अनि त दाउ बेदर जा गोथाव लकेल दाउसो गावसोरा बयलार जादों ओमफ्राय आं लकेल दाउ जानायखौनो हनै मिनिबाय जोबनो गैया ओंख्रियानो अयथासार थाखा फैसाया रावनावबो थाबाय थाखाया ओंख्रिफ्राबो सब समय एखे थाया ओंखायनो जा एसे मोनो बिराद मोजां जानांगौ देहाफ्रा थाजिम थायो दाना बेखौ जानोसै नै बेखौ